Hi lwgwfwr, welcome back to my Mithi Narzary YouTube channel. So lwgwfwr dayo आंनावहाय गोबां बिबारनि new collection दखना सफैदों आरो बेखायनो नोंथांमोनजों भिडिअ खालामनानै शेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जाय माखौ पसन्द जायो स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय अर्डार खालामहरनो हागोन। ओमफ्राय लोगोसे सोरबा खाथिनिबा स्टोराव फैनानै लांफैनो हागोन आरो। ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय जोंनि लिंकआ आं फुजिनि पेरेपे मिउजिक भिडिअ रिलिज जाबाय। सोर नायखो आरो माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। नायखांबायबा आरो नायाखैबा थाबैनो थांनानै नायदो JNB पिक्चार्सआवहाय लोगोफोर। दायो बिदिब्ला आङो मा होनो मोनसे देखायलांनोसै दे लोगोफोरनो। एकदम निउ कालेक्शन फैथारदों बेनिफ्राय दिन्थिलांनोसै आरोना। दायो नैबे पिंक कालार निउ एकदम फ्रेश कालेक्शन बियो लोगोफोर बिबारनि। दायो आंनाव सफैदों आरो ओरैबायदि मोजांखाना लेटेस्ट। नायदो निउ थार बियो माने भिडिअनिफ्राय रियेलाव साबसिन नुदों आरो दे लोगोफोर। ओमफ्राय सोरबा फसायदोंब्ला बेखौ लानो हागोन आरो थाबैनो लाबानो जाबाय आरो। नायदो बिराद मोजां नुदों लोगोफोर। नैबे गाहायनि नैबे बडि आरो नैबे जाहैबाय बेखौ मा होनगोन मेहेन्दी होनगोन ना एसे लाइट ग्रीन होनगोन ना मागोन माने माबा मोनसे बिराद इउनिक आरोना बे कालाराहाय लोगोफोर। ओरैबायदि मोजां नुदों बेखौहाय। बेयावहाय जबा फिसा होदों ओमफ्राय मा होनो पिंक होनानै होदों आरोना। मा कालार होनगोनथाय बेखौहाय आङो ग्रीनबो होनथाव जाया माबो होनथाव जाया। ओरैबायदि मोजां नुदों आरोना लोगोफोर इउनिक थार कालाराहाय। सोरबा फसायदोंबा बेखौबो लानो हागोन आरो लोगोफोर। नैबेनो जाहैबाय लेटेस्ट बेखौ मा होनगोन बेखौबो पिंकबो होनथाव जाया बिस्किटबो होनथाव जाया माबा मोनसे मोजां बे कालारा रियेलावहाय आरोना। ओरैबायदि मोजां नुदों अर्किड बियो बिस्किटावनो गोलैगोन खोमा आरोना ना मा होनोमोन खोन्थाहरदो कमेन्टआवहाय। ओरैबायदि स्टेन्डार्ड कालार आरो लोगोफोर। नै अर्किडआवहाय फैदों दायो निउ एकदम निउ कालेक्शन बियो। नायदो नै लोगोफोर नै। ओमफ्राय आरो लोगोफोर नै मोनसे सफैबावदों नै बेथ' एकदम बेबो निउ फ्रेश कालेक्शनथार आरो गासिबो निउ कालेक्शन बेफोरो माने गुफुरावहाय साइडआव पिंक बिराद मोजां नुदों बेखौहाय। आरो गानबाथाय ओरैबायदि मोजां नुगोन आरो बुंनोनो नाङा लोगोफोर। गासि मोजां नुदों बे दख'नाखौलाय रियेलाव साबसिनखा आरो दख'नाया। नै फास्राखौ कन्ट्रास्ट होनानै होदों नायदो नै जि मोजां नुदों ना लोगोफोर। नै फोरनि थाखाय लाइट आकाशियावबो फैदों बिराद फसायदों जायखिजाया आंनि बे लाइट आकाशिखौथ' आरोना आंनि फेभरेटथार जादों बियो। बिराद मोजां मोनदों आङो बेखौहाय। क्वालिटियाबो मायाबो बिराद मोजां फैखादों आरो। नैबे फास्रा जाय फसायदों थाबैनो लाबा मोनगोन आरोना। बांद्राय लेट खालामबाथाय स्टकआव थानो नागिरा ओंखायनो नायदो नै गासिबो निउ लेटेस्ट कालेक्शन बिबारनि लोगोफोर। नैबे डार्क मेहेन्दियाबो सफैदों बिबारनि। दायो नायदो नैबे डार्क मेहेन्दियावहाय सोर नागिरदोंमोन बेखौ दायो मोनसिगोन आरोना सफैबाय लोगोफोर। नैबे फास्रा खुलिनानै दिन्थिथारनोसै आङो। नायदो नै बे दख'ना नैबे फास्रा गोबाङानो नागिरदोंमोन दायो सफैफिनबाय स्टकआवहाय मोनसिगोन आरोना लोगोफोर। नै लोगोफोर नैबे जाहैबाय थाइजौ खहे सफैबावदों। थाइजौ खहे जाय नागिरदोंमोन थाइजौ खहेखौ दाखालिबो सोरबा सोंहरदोंमोन स्टकआव गैलामोन आरोना। दायो सफैदों नै मोनसिगोन दायो लायोबा मोनसिगोन आरो लोगोफोर दे। नायदो नै नायदो थाइजौ खहेखौबो मोनसिगोन आरोबा। नैबे फास्रा जि समायदों स्टेन्डार्ड स्टाइलिश नुखादों। नै बे गुफुरखौ सोर नागिरदोंमोन दायो मोनसिगोन। दायो एसे एभेलेबल कालेक्शन आंनावहाय गोबाङानो नागिरदोंमोन खिन्थु गैयामोन नालाय स्टकआव ओंखायनो भिडिअबो दिखांनाय जायाखैमोन। दायो सफैबाय एसे एभेलेबलबो मोननो हासिगोन दायो ओंखायनो नायदो सोरनोबा नांगौबा दायो थाबैनो अर्डार खालामहरदो जि मोजांखाहाय लोगोफोर। मोनसे जाहैबाय पिंक नैबे पिंकखौबो मोनसिगोन दायो। ओरैबायदि मोजां बेबो बेखौ बिराद मानसियानो फसायो लोगोफोर। ओमफ्राय बिराद मोजांबो जाखादों बियो कालारजों माजों बोरैबा सफ्टथार जियाबो। नै नायदो ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय आरो लोगोफोर नै फाथै आगर दाबो सफैदों। सोर बेखौहाय गाननो नेनानै दंमोन मोनाखैमोन दायो सफैदों आंनावहाय बेखौ लानो हागोन दायो।
नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय आंबो ब्लाउस गुफुर गानखानायजों समायफ्लेबावबायहाय लोगोफोर नायदो नाय नाय ओरैबायदि मोजां मोनो बे फाथै आगरखौ फसायदोंब्ला थाबैनो लाहरदो दे लोगोफोर दे नाय नैबे बेसर बिबाराथ' बिराद ट्रेन्ड दा मानि जाय जायनो नांगौ दायो जोब्बायमोन स्टकआव दायो सफैफिनबाय नै मोनसिगोन आरो ना लोगोफोर बेसर बिबारखौहाय देखायबावबाय आङो खनसेबाव भिडिअ खालामनानै नायदो नै बेसर बिबारा नै लोगोफोर बे येल्ल' जबा फिसा फिसाया बेखौ बिराद फसायो बयबो फसायखायो बेखौ रावबो फसाय गैखाया बेखौबो मोनसिगोन दायो नायदो ओरैबायदि मोजां नुखायोना लोगोफोर बेखौबो गोबाङानो फसायखायो आरो क्वालिटियाबो हेभि मोजां जाखादों बेफोरो ओरैबायदि मै कालारखौबो सोरबा सोरबा गोबाङानो नागिरदोंमोन मै कालारखौबो बयबो फसायोना जाय जाय मै कालार गानाखै दायो लानो हासिगोन आरो मोनफैबावबाय नै लोगोफोर नै बिराद मोजां नुखायो बे मै आगर मै कालारखौहाय आरो दख'नाखौ बिराद समायखायो नायदो नायदो नै लोगोफोर बिराद समायदोंना आंजोंबो बिराद समायदों देलायियावनो आरो देलायबा समायसिनबावगोन लोगोफोर नायदो फार्स्टआवनो नैबे गोजा लोगोफोर मा होनो गोजा लाभारफोरनि थाखाय आरोना बियो जाय जाय गोजा मोजां मोनो बेनि थाखाय आरो नायदो लोगोफोर गोजा मोजां मोनग्रानि थाखाय दायो गोजायाबो सफैबावबाय आरो लानो हासिगोन स' बिदिब्ला लोगोफोर जाय जाय माखौ फसायदों स' बिदिब्ला लोगोफोर सोर सोर माखौ फसायखो स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अर्डार खालामहरदो आरो खाथिब्ला फैनानै लांफैदो दे लोगोफोर दे स' थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय लाभ इउ